आरो नै उनथिं गासैबो लाइन आप जाजोबना दोङो। हे गाइस गासैखौबो आंनि नैबे नेक्स्ट भिडिअ बरायना लानाय जाबाय माने आं गरेस्वर ट्रेनिंनि भिडिअखौ मोननै खालामनो हाबाय आरो माने नैबे सिख्लाफोरा गोजा खारनायखौ आं मोनसे एक्सट्रा खालामनो हाबाय आरो माने नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा लाइक खालामना आरो चेनेलाव जुदि सोरबा गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब मजा खारनाया 5 स्टार्टिं जाबाय नै गाइस जाय पासाव थांदों गाइस नै सेंग्राफोरा गासैबो नायनो थाखाय रेडि जाना दं नै आइफोन मिलेगा आइफोन मजा गाइस नै उनथिं थालांबाय प्राय किसुमान उनथिं थालांबाय गाइस नोंसोरो नायग्रा स्टुडेन्ट गाइस गाइस नै दानि उनाव दंमोन बेयो पास जाबाय दा नै बियो लास्टआव दंमोन दा उनाव थांबाय फार्स्टआव थांबाय गाइस जेनेबा बियो लास्टआव दंमोन आरो दानि दा फार्स्टआव थांबाय बियो बिसोरो डाउन जालांबाय गाइस बिसोरो बाय सांथिंनो थांबाय थादो बै नै दसेनो लाङाब बिचाye एक पाक Pordaw dong, pordaw. Moza. Ada boleh. Excellent kan, selfie dah kan tu. iPhone. Selfie lah kan. Selfie lah kan tu. Boleh mahal. Sekarang ini boleh. Ay gitu mana gitu. Mana? Mandok ni. Ini mau dibayar? Wah, excellent kak. Menbayar, om kabarnya kayak gini. Excellent. Oh ya, speaker tuh. Apa ya? Mana nैबे ग्रुपा नाम्बार 4 ग्रुप माने जों मोनथाम खारखांबाय आरो नैबे नाम्बार 4 आरो नोंथाङा जुदि आं चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामोब्ला बेफोरबायदिनो ब्लग मोनबाय थागोन थांबागा आरो भिडिअखौ जुदि नायनो मोनब्ला प्लिज अननानै मोनसे लाइक खालामना
Wow. iPhone 12 Pro baby. Lahe dor. Le bol de, are bol de. Ay khandi này mà chỉ răng đấy xem nào. Ay hẳn này. Ao দুইজন আউট যাবাইনো কত চারিজন না দুইজন এই নি আও জি বাস আচ্ছা মোবাইলে মানে জেখনাই লাগাও ওই বম করে Masih berkenaan muslim jadi sering kasih kenanya. Ya itu juga lagi dano. I